हादोरसानाङैनो रंजालि बैसागुखौ बरायनो मैखोम थियारिसै। चिरांनि रुनिखाता पश्चिम सालबारियाव आगु बैसागु फालिदों। खुंगा 80 पश्चिम सालबारि दुलाराय बाथौ गौथुमनि आगु लांदां रंजालि बैसागु फालिनायाव बाहागो लायो बिटिसिनि MCLA एबा बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया। बर'फोरनि आंगो फोरबो रंजालि बैसागु फालिनाया सिगांनिख्रुइ गोबां जौगाबोबाय। बर' हारिनि देरसिन फोरबो रंजालि बैसागु, ओंखायनो बर'नि दामजु रोजाबनाय आरो गाननाय जोमनायफोरा जेरै दं एरैनो दं। अब्लासो जोंनि हारिमु आरो आसार खान्थिफोरा थांना थागोन होनना बिबुंथि खाम्फा बरगयारिनि। बर'फोरा जाय जेखि धोरोम लाया बर'नि रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनांगौ आरो बैसागु फोरबोआ धोरोमजों जेबो सोमोन्दोनि फारागथि लाखिजाया होननाबो बुङो MCLA बिथाङा। रंजालि बैसागुआ हारिनि मोनसे सिनायथि आरो गोथौ बर' हारिजों सोमोन्दो थानाय फोरबो। बर'फोरनि बैसागु फालिनायाव गोबां सोलायनाय आरो फोसाबनाय फैबाय। मोनफ्रोमबो गामि गामि बयबो गाव गावनि गामियाव ज' बिदा फंबाय बिब' बिनानाव गामिनि गाहेला बोराय बुरैखौ लानानै बैसागु रंजासै आजिखालि। गोदोनि बायदि नंला, लोङै जायै लेथें फेथें बेबायदि बैसागु जानाय गैला। आरो थुथुब बेबायदिनो नैबे जोंनि रानिखातानि सालबारि बे गामियावबो दिनै माने फ्रि बैसागु बायदि लांदां बैसागु बिथांमोना कम्पिटिसन बानायदों। आं बाहाय फैदों, जोबोद मोजां मोनदों। गामिनि उन्दै उन्दै हौवासाफोर हिन्जावसाफोर सेंग्राफोर सिख्लाफोर आरो गार्जियान हिन्जावफोर हौवाफोर बयबो ज' ओंखारनानै बेहाय बाहागो लादों। दा बेबायदिनो जोङो हारि हिसाबै जोंनि राव हारिमु बेखौ लाखिनानै थांनानै थानो जों लुबैयो। आरो बेनि थाखायनो दिनै बर' हारि हिसाबै जोङो सारा संसाराव प्रिथिबियाव जोङो मिथिजादों। आरो बैसागुआ जोंनि हारिमुखौ लाखिनायनि मोनसे फोरबो। बेवहाय जोंनि परम्परा, जोंनि हारिमु, जोंनि कला कृष्टि गासिबो बेहाय रिलेटेड। बेखौ बयबो रेसपेक्टिभ अफ फेथ एन्ड रिलिजन, जिखुनु धोरोमाव थाया मानो, जिखुनु खामानि मावनानै जाया मानो, बयबो बैसागुखौ जोंनि राव हारिमु कला कृष्टिखौ लाखिनाय आरो फोसाबनाय आरो फेदेरनाय बे उद्देश्यखौ लानानै बयबो पार्टिसिपेट खालामनाया जोबोद जरुरि। आं बेखौ बयखौबो खावलायो। जोंनि गाननाय जोमनाय आरो दामग्रा देग्रा आगजु मेथाइ खननाय बेफ्रावबो सोलायनाय फैबाय, साबसिन जागासिनो दङ। बोसोरफ्रोमबो जोङो गोदान गोदान मेथाइ ओंखारनाय नुयो, साबसिन मेथाइ ओंखारनाय नुयो। आरो मोसानायनि गेजेरावबो आगोलाव जेरै मोसायोमोन बेनिफ्राय साबसिन आदबजों मोसानायफोरखौ जों दिनै नुनो मोन्दों। मानोना जोंनि गेजेराव कस्टिउमनि एक्सपार्टफोर दा ओंखारबाय, करिय'ग्राफारफोर ओंखारबाय आरो मिउजिशियानफोर ओंखारबाय। मिउजिकनि सायाव सिफुं दामग्रा मोजां ओंखारबाय, सेरजा दामग्रा ओंखारबाय, खाम दामग्रा ओंखारबाय, जथा दामग्रा ओंखारबाय। बेफोरो ओरैनो सानसे साननैजों जानाय बुस्थु नङा। फोसाबनांगौ, जोंनि राव हारिमुखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामलांनांगौ। बिनि थाखाय यां जेनेरेसना नारानाथा नाजादों। आरो बे नाजानायनि फल हिसाबैनो दिनै जोंनि हारिमुवा साबसिननिफ्राय साबसिन जादों। थांनाय जोंनि गुवाहाटियाव जे बागुरुम्बा धौ जाबाय, बेफोरखौ लानानै जुदि जोङो रायज्लायनांगौ अब्ला बियो सानसे साननै सोरबा सासे सानैनि नाजानायावल' जायाखै। सासे सानैया मास्टार हिसाबै बिसोरो सेस्था खालामदों। आरो हाजार मानसिनि पार्टिसिपेसनाव जाथि एसे हल जेब्ला बाहागो लाफाबाय अब्ला बियो सम्भब जानानै फैदों। दिनै नोंथाङा जेरै बुंदों जे जिअ'टेक जादोंब्लाबो माखासे ओनसोलाव बेफोरो जानो हायाखै। बाहाय खारन दङ, बाहाय इक'न'मिक